सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। एक्चुअलि मोनाबाय दै, खोमसि जाबायब्लाबो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। भिडिअआ माने दाखालिनिनोमोन। थ' आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। दाखालि बावैनो जोङो बे भिडिअसखौ नुनो मोनखादों। थ' आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ आङो दिनै माने हगारनो सानदों आरोना। थ' नैबे समावहाय आङो एक्चुअलि बारियावसो दंफैयो दा। थ' एसे बारियाव आङो थाबायदिंगासिनो, मोनाबिलि जाबायथ'। थ' माने बिबार बारदों नामा एसे बारियाव हाबदोंमोन आङो। बिबारा बेबायदि माने गैया दिनैहाय। थ' आं एसे दिन्थिलांनि नोंथांमोननोहाय, बिनिफ्राय आं आपडेट्सखौ होलांगासिनो दं। माने ड्रेगन फ्रुइट्स दंमोन नै, एसे आङो बेखौनो नायथिंगासिनो। बिबार माने बेबायदि बारनो गोनां गैया, बारथ'वाखै माने साननैसोनि उनावसो बारगोन जानांगौ निस्सय। नै फिथाइया माने एकदम मोननोसै आरोना। नैबेयाव दङ नै थाइसे, वाव, नै गाहायावबो दङ। दानिया फैदो मेन आपडेट्सआवहाय। थ' इन्टारेस्टिं आपडेट बियो, माने बर' नङाब्लाबो बर' रावजों हाग्रामा सारखौहाय धन्यबाद बा थेंक इउ होबाय। थ' बिसोरनि फरायनायाव निस्सय हेल्प खालामदों जानांगौना। बेबायदिनो जोङो 4 लाख अनसुंथाइ बेबायदि मोन्दों होननानै मिथिनो मोन्दों आरो खुद गावसोरनि खुगानिफ्रायनो ना। थ' एसे आङो भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि बर' रावजोंनो हाग्रामा सारखौहाय बेबायदि थेंक इउ बा धन्यबाद होदों आरो। दा एसे आङो भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि। नमस्कार, आंनि मुङा रुना लायला। आं जरहाट कलेजाव फरायदों। आं सेकेन्ड इयाराव। ओमफ्राय दिनै जोंनि न'आव माबा MCL सारा फैदों, ओमफ्राय मानसिफोरा फैदों जोंखौ हेल्प खालामनो थाखाय। स' आङो हाग्रामा सारखौ थेंक इउ बुंनो थाखाय बेहाय फैदों। जोंखौ 4 लाख थाखा होदों, बेनि थाखाय आं माबा सारखौ थेंक इउ बुंनो थाखाय बेहाय फैदों आं। ओमफ्राय নমস্কাৰ, মোৰ নাম নুৰ ৱাহিদ আলী। মই অসম চিকিৎসা মহাবিদ্যালয়ত ছেকেণ্ড ইয়াৰৰ ছাত্ৰ। মই তাতে MBBS পঢ়ি আছোঁ। আমি বহুত দুখীয়া পৰিয়ালৰ পৰা আহিছোঁ। আজি আমাৰ ওচৰত আমাৰ চিফ ছাৰ BTC শ্ৰী হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে আমাক ভাই আৰু ভনী দুজনকে 4 লাখ টকা সহায় আগবঢ়াইছে। তাৰ কাৰণে আমি বহুত ধন্যবাদ যাচিলোঁ। আৰু আমি এইটোৱে আপোনালোকৰ পৰা আশীৰ্বাদ খুজিছোঁ যাতে আমি এজন ভাল মানুহ হ'ব পাৰোঁ, লগতে এজন ভাল চিকিৎসক হ'ব পাৰোঁ। সেইটোৱে আমাৰ এটা মানে আপোনালোকৰ ওচৰত নিবেদন। বিশেষকৈ মই চিফ ছাৰক আকৌ এবাৰ ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ, আমাক ইমান এটা ডাঙৰ হেল্প কৰাৰ কাৰণে। আমি চিৰদিন এইটোৰ কাৰণে আপোনাৰ ওপৰত আমি গ্ৰেটফুল থাকিম। ধন্যবাদ।